लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो बयखौबो हेपि निउ इयार लोगोफोर गासैबो बे 2024 आव गासैबो मोजाङै मोजां थांथोंसै नङा होनबा लोगोफोर जोंनि दिना जा 2023 आवहाय मा जालांखो मा माखो बेफोरखौ बाद होनानै इबारनि 2024 आवहाय जाहाथे गासैबो मोजाङै मोजां थाङो आरोना आं बेखौनो इसोरनियाव आरज गाबो आरोना लोगोफोर बयनिसिमबो लोगोफोर आं दा मार्केटाव थांनो नागिरदों आरोना आंजों लोगोसे थफायबाय थादो लोगोफोर ओमफ्राय सनालिया गोखौ लांफायनि आंखौ लांफायगासिनो आरोना बिदाबो दंखायो न'आव ओमफ्राय आं हारसिंसो थांनानै फैगोन आरोना हासबेन्डआबो दङ ओमफ्राय आङो जलदिसो थांनानै बोरमा बेदर लानोसै ओमफ्राय सामब्राम लानानै फैनोसै आरोना लोगोफोर थ'दो होमबा लोगोफोर आंजों फैफाबाय थादो आंजों लोगोसे फैदो जोंनि गलिनिफ्रायनो थथ' मोनबायहाय आंहा दिनै बे थथ' मोनसेया थाथ'आबा एसे जानुवारिनि दिनै बाजारा भिरथार नामासै औ बाजाराव बा सिङाव हाबनाङा दे बैयाव लाखिबानो जागोन दे मोखाङाव लाखिबानो बे मोखाङाव लाखिदो नाङा आं बै बेदर बाजाराव जाफैगोन बे साइडआव लाखिदो दे आरो दागानिफ्राय गिदिरथार बाजारा दखानफ्रा आरो जानुवारिनि बन्द' जाजोब टट' ड्राइभारा मा खोनाय दस्राथिंसो लांसैमोन आंखौ बोरमा बेदर लायनो थांसै आङो बायनोनो रोङा ओमफ्राय हासबेन्डआ फैनो बाथारदोंनो सोरनाव लाबाय थायोमोनथाय आङो बावगारबायसो हासबेन्डआहाय बाजारनि लकेल नाबो ओंखारसोदों मास लागोन आरो 300 টাকা দেয় 300 টাকা আপনাকে ফুল পাটি ওটা ফুল পাটি না হাড্ডিটা লাগে না হাড্ডি দিস না আমাকে এখান থেকে নিয়ে যা কয়া आं बायनोनो रोङा बेदरखौ बाखौ बायनोनो आंबो बिदिनो थगायनानै हरजायो दादा खाराब दिस ना पुरा गाली खाबे नले আমি পুরা যদি হাড্ডি দি না গালি খাবে পুরা আমি और टाइम নাই ব্যস্ত আছে মানুষ তাই বলে আমাকে কিনে নিয়ে আয় ওইটাই না गं बाजारा नै दखानफ्रा बन्द' जाजोब दिनै निउ इयारनि 10 केजि दा 30 টাকা কেজি দাম কমছে না আবার 2 কেজি নিয়ে দাও 50 টাকা এই 2 কেজি দে কিবা দে একটা প্লাস্টিক দান হয়ে থুকছি তো सामब्राम लागारसै र' बाजारा नै सानजौबाय टाइम जाबाय जिनो थांसै जल्दिनो ओंख्रि संहैनो बाजार खालामखांजोब्बाय आरोना लोगोफोर आङो सामब्राम पियास आलु मा नांगौ लाजोब्बाय ओमफ्राय बोरमा बेदरखौबो लाबाय मिथिला मायदि हरखो बेदरखौ माने हासबेन्डनि सिना जाना खामोन आरोना
लाबाय दाथ' नायबासो मिथिगोन आं बायफेरा आरोना लोगोफोर बोरमा बेदरखौ आङो बायनोनो रोङा हासबेन्डासो लांफैबाय थायो ओमफ्राय गावहा फैयासै बानानै थ' न'आव थखरसै होनबा लोगोफोर थांगोरनोसै एटिएमाव फैसा बख'नांगौमोन बाट बख'थ'ला दाहाय बख'नोसै थ' होनबा लोगोफोर एटिएमाव फैसा बख'लांनि आरोना आङो लोगोफोर मैयानो बख'नो नागिरदोंमोन बाट मैया मोनाद्रायबायना बेखायनो आङो बख'ला आरोना आं माबासो बावगारनानै माथा गाज्रिखा एमाउन्टखौ बारा थुफ्लांदों आङो बख'नानै लानोसै ओमफ्राय न'आव जल्दिसो थांनानै बोरमा बेदर संहैसै आरोना लोगोफोर बख'नानै लागासै होनबा लोगोफोर थ' दा न'आव लोगो मोनहैफिनसै स' लोगोफोर नै आं बोरमा बेदरखौ बिदि लगायनानै लाजोबखाबाय आरोना गासैखौबो ओमफ्राय नैबे आलुखौ होगोन आङो ओमफ्राय नैयाव मस्लाखौ ग्रेटाराव होनानै लादोंमोन आङो बरियासो मोजांसो लगायखाबाय आं नै लोगोफोर ना मस्ला हालदै संख्रि होनानैहाय लगायबाय बेखौ दसे 5 मिनिटसो दोननानैहाय ओमफ्राय एवनोसै आरोना सारायाव र' दा देखायगोन आं लोगोफोर आं एसे आखाइखौ सुना लाग्रोसै ओमफ्राय सामब्राम पेस्टखौ हाना लाग्रोसै आं र' सामब्रामखौबो हाना लाबाय नै ओमफ्राय आं बेयाव तेजपाता गांनै लाबाय ओमफ्राय एलाइसि मोननै लादों आरोना बेखौ थावआव सेरफागोन लोगोफोर पियास आरो तेजपाता एलाइसिखौ होबाय आरोना आं बेखौहाय एसे खामहोनानै लाग्रोसै सामब्रामखौहाय मोजाङै एवना लाग्रोसै बिनि उनाव बेदरखौ होनोसै र' लोगोफोर आङो बेदरखौ होबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो बोरमा बेदरानो बुरजाखाय थावखौबो एसे बुरजायैनो होबाय आरो दै लोगोफोर होमबासो माने जानोबो गोथाव जागोन ना एवनानै लाग्रोसै ओमफ्राय दाहाय देखायनोसै दे लोगोफोर बारा गोलावद्रायबा संनाय खावनाया नायनो बागोन ना नोंसोरबो बेखायनो आङो बेदरावहाय दै होखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो आरामसे माने माबाय थादोंसै जब्बाय थादोंसै ओमफ्राय बोरमा बेदरना एसे गोबावथ' संनांगोन ओमफ्राय बेयावनो आं मोनसे खोथा होननो सानदों आरोना लोगोफोर आं जे मैया लोगो फैदोंमोन ना बेयाव ब्लग हगारदोंमोन ना आङो मोनसे फेशन श'नि बेयावहाय माने मिउजिक दंमोन ना लोगोफोर आङो माने बेखौ ना माने फेशन श' लाइभ श' जागासिनो दं नालाय ओमफ्राय आं मिउजिकखौ बावदों आरोना लोगोफोर अन माने दामनाय नङाना बेथ' माने अलरेडि मिउजिकखौसो होनाय नालाय आङो बावनानै थारमाने मिउजिकखौ होफादोंमोन दै लोगोफोर ओमफ्राय कपिराइट फैदों आरोना ओमफ्राय आं मा खालामखो दहाय बाजार थाङैनि सिगांनो आं मैया मोनायावनो मिन्थिया माबा गोसो जायाथाय लोगोफोर 2टायावहायसो उन्दुखादों नालाय ओमफ्राय आङो चेक खालामदोंमोन ना आरो दा आङो स्टुडिअ इउटुबखौहाय ओमफ्रायो र' लाइन थांबाय गेलेथ'दो ना ओमफ्राय दाना बेयाव नुबाय आरोना आया इ मारै कपिराइट फैखो ओमफ्राय सानबाय आं आंथ' बावगारनानै मिउजिकखौ होफ्लांदोंना बिदि सानबाय आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय मोनायावनो नुदों ओमफ्राय बाट टाइमाबो मेरला जाबायमोन नालाय आङो बानायासै आरोना ओमफ्राय नै दहायो फुङाव सिखांग्रोनानै आङो बेखौनो बानायग्रोबाय आरोना कपिराइटखौहाय आङो हाथायग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने सिगां आं जे जखन फार्स्ट भिडिअ हगारदोंमोन ना बेफोरफ्रावबो आंनाव 3-4 कपिराइट फैनाय दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' जेबो मिन्थियामोन नालाय बेफोरनि बादै ओमफ्राय इउटुबाव नायबाय आरोना नायनानैहाय नुबाय ओमफ्राय बिदि जायो जेनेबा जानला माला मिउजिकफोरखौहाय इउज खालामजाया न' कपिराइट जेनेबा कपिराइट फ्रिफोरखौसो जेनेबा मिउजिकफोरखौहाय होजायो आरोना आं माने इसेबांबो रोङामोन नालाय मिन्थियामोन नालाय लोगोफोर ओमफ्रायो इउटुबाव नायनानैहाय आं बिदिनो सिगांनिखौबो आङो 4सो हाथायखांखाबाय आरोना कपिराइटखौहाय ओमफ्राय दिनैनिखौबो आङो फुङावहाय बिदिनो खालामबाय आरोना लोगोफोर माथो खालामनो आङो बावनानै होफ्लांदों दै आं मिथिखायोमोन जे मा होनो मिउजिकफोरखौ होजालाबाया होननानै ओमफ्राय आंना माइन्डआव मा सानदों मिथिबायना लोगोफोर बेथ' फेशन श' लाइभ श'सो जागासिनो दङ बेयावलाय मा कपिराइट फैगोन ना बिदि सानबायखि आङो ओमफ्रायो बेकग्राउन्डआव जे मिउजिक दामगासिनो दंमोन बे जेराव फेशन श' थाबायदोंमोन ना बिसोर बेयावनो जे मिउजिक होदोंमोन ना आङो बेखौ बावगारनानै थादोंमोन आरोना लोगोफोर स' ओमफ्रायो माने जाबाय आरोना क्लिन जाबाय कपिराइटआ गैला नन जाबाय आं नायफिनदोंमोन चेक खालामफिनदोंमोन आरोना ओमफ्राय नोंसोरबो बिदि होनो नाङा दै लोगोफोर जेनेबा मिउजिकफोरखौहाय जानला माला अभियासलि माने गासिबोथ' मिन्थिजोबखायो होनाङा होननानै बाट आं बावनानै होफ्लांबाय सोरबा मिन्थिबो थानो हानाय होनबाय आरोना आङो लोगोफोर गाज्रि मोननाङा स' लोगोफोर बेदरखौ संगोरनोसै मोनबा दाहाय देखायनोसै माबायदि दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि ब्लगखौहाय आरो गासैनिसिमबो हेपि निउ इयार दै लोगोफोर ओमफ्राय बे ब्लगाहाय
गाबोनसो होनो हासिगोन आरोना आङो बेखौहाय ओमफ्राय माने होमबा 2 तारिख जाहैलायसिगोन आरोना लोगोफोर स' लेटैबाबो हेपि निउ इयार दे लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने जासिहरबाय आरोना स' लोगोफोर नायलांबाय थादो होमबा आंनि ब्लगखौहाय लोगोफोर बोरमा बेदरा जाबाय मोनबाय नै बरियासो आं जेबो ओंख्रि सङाखै ग्रेभि दोनबाय ओमफ्राय आलुबो होफादों आं नै गिदिर गिदिरनो माने मोजां मोनो आरोना बोरमाजों जानो बेदरा मजासे दिनै 1 तारिखनि निउ इयारनि मजासे गोथाव मैयाथ' बयलार जाबाय बे मैयानि बोरमाखौ लाबोनो सानदोंमोन आं होनखादोंमोन बास मोनासै टाइमा बारा जाबाय नालाय